फिन रायजोफोरनि खर'आव बजाय जाबसिनबाय मिरु सरकारा हादोराव बांबाय पेट्रल डिजेलनि बेसेन फिन बेबायदिनो रायजोफोरनि खर'आव बजाय मिरु सरकारनि पेट्रल डिजेलनि बेसेना बांबाय पेट्रल डिजेलनि बेसेनखौ बांलायनानै मैखोम बिजाथाय सोमजिदों बेबायदिनो पेट्रलनि बेसेना 3.14 रां बांबाय आरो डिजेलनि बेसेना 3.11 रां बांबाय गुवाहाटी नोगोरमायाव पेट्रलनि बेसेना 101.26 रां जाहैबाय आरो डिजेलनि बेसेना बेबायदिनो गुवाहाटी नोगोरमायाव बांनानै बेबायदिनो 99.55 रां जाहैबाय आरो बेबायदिनो फिन रायजोफोरनि खर'आव बजाय लिटारसे डिजेलनि बेसेना बांबाय 3.11 रां आरो फारसेथिं बेसेन बांबाय CNG निबो गुवाहाटीयाव लिटारसे पेट्रलनि बेसेना जाबाय 101.26 रां लिटारसे डिजेलनि बेसेना जाबाय 99.55 रां आरो बेसेन बांनायखौ लानानैनो हादोर नाङैनो मैखोम बिजाथाय सोमजिदों आरो नोंथांनि नोगोरावबो एबा सोहोरावबो पेट्रल डिजेलनि बेसेना बेसेबां बांदों बेखौ लानानै बिजाथाय फोरमायनो हागोन आरो बड'लाइभ 24 नि कमेन्ट सेक्सनाव नोंथांमोना बिजाथाय फोरमायनो हागोन।